हेल' लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर ओखिफोर दिनैनि दिनाव आंनि संसार जानायनि दुख सुखनि खोथाखौ नोंसोरनो फोरमायलांगोन न'खराव मा सोर मा जादों मा जायाखै दाखालि 15 आगस्ट खालिनि बे घटना आंनि बिजावजालि उन्दैया हठात दुरबलखामोन नालाय फार्मासियाव लायनानैबो सेलेन होफैदोंमोन बेजों मोजां जाबायमोन इसिराबा सारनावबो देखायबाय बे सेलेन्सखौ हैजायासैना ओमफ्राय उनाव हस्पिटालावनो सारनाव देखायहैनोसै होननानै लांबाय जोङो लांनानै सारा थायाबाबो जागोन दे मुलिजोंनो जागोन होनबाय थेवबाबो जोङो एडमिट खालामबाय दा एडमिट खालामनानै सेलेन होनानै मोजाङानो जाबाय सारनि फारसेबो थेंकिउ थाबाय बेहायनो आंनि बिबोनां फौजिया हठात फैब्रबनाय जाबाय आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाबो अरायबो आंजों लोगोसे दंफाखायो नोंथांमोनहा मोजां कमेन्ट्स लिरनानै आंखौ थुलुंगा होयो जाहाथे आंनि चेनेलाबो बेजोंनो जौगाखांलाङो थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामदों दिनै नोंथांमोनहाबो दिनैनि समखौ आंजों लोगोसे दोनथ'दोलाय दे सनाफोर लोक्षिफोर फौजिया हिन्जाव लोमजानायाव फैनानै बाजार खरस लानानै मा फैखो नै जाखावनोसैलाय जोङो दा सनाफोर आंना नै बिजावजालि उन्दैया लोमजादों मानसियानो दुरबलथार नालाय थैयाबो खम दाखालि सिराबा सारजों नायजाखादोंमोन ओमफ्राय बे मैया सेलेन्सखौ होजा फैयासैना बियो उन्दैखौ सिन्था खालामनानै ओमफ्राय नै दिनै उफाय गैया फैनांगौ जाबाय दा एडमिट जानांगौ ना मानांगौ सिभिलाव लांफिनसै जोङो अनमल सारजों नायजानो नागिरदोंमोन लोगो मोना थांसै बेसा खुसि जाबाय फिसाजो उन्दैखौबो गारनानै फैनांबाय नालाय नायनांदो सनाफोर मानसियानो जा दुरबल लसो जानानै दङ ब्लाडआनो खमथार जानायानो एफाल' जायो नालाय ओंखायनो बिदिनो जाबाय सनाफोर उफाय गैया माथो खालामनो गावनि देहा नायजायाबाबो जाया गथ' गथाय गारनानै सारजों नायजाबाय डाक्टार अनमल सारजों सारा बिराद मोजां हा আগৰ ঘৰতে চেলেঞ্জ দিছে আৰু ফাৰ্মাচীৰ লগত আৰু ইচিৰাবা ছাৰ লগত দেখাই দিছে আহা নাই ঐ যোৱাকালি চেলেঞ্জ দিব থাইৰয়ডৰ ৰিপৰ্ট আছে ভয় কৰিব নালাগে ব্লাড অলপ কম আছে থাইৰয়ড যেটো ৰিপৰ্ট আছে এটা বনাব দৰকাৰ নাই চিন্তা কৰিব নালাগে হৈ যাব ভয় কৰিব নালাগে ছোট বাচ্চা আছে তোমাৰ গাখীৰ খায় গাখীৰ খাওয়া মানুহটো অলপ নিজৰ খানা পিনাটো অলপ ভালকে খাব লাগিব মই দি আছো অকল দিলেই ভাল পাই যাব ছাৰটো বহুত ভাল মানুহ বহুত মৰম কৰে एडमिट खालामनांला होनदों सारा न'आवनो आराम थानानै नालागे एडमिशनर दरकार নাই मुलि जानोसै हात भरिবিলাক झिमझिम কৰে নাকি झिमझिम কৰে স্যার চেলেঞ্জ দিব নালাগে না বর্তমান তো দেখাটো লগা নাই দে থ্যাংক ইউ স্যার ভিটামিন সি এটা খালে হয়ে যাবে morning before 4 আপনার তো কি বলছে 2000 সব লিখি দিছি না মর্নিং ইভিনিং night after 4 the morning and evening after 4 এটা 2 চামচকে দিনত দুবার খোৱাৰ আগত দুপৰীয়া আৰু ৰাতি বিফোর 4 হ্যাঁ এটা 2 চামচকে দিনত দুইবার চেলেঞ্জ লিখাनाय ना স্যার सेलेन लेखानाय सनाफोर दहाय एडमिट खालामनाङा होननाया जोंहा एडमिट खालामनानै नै मोनालायबावबायसो दुरबलथाया दहाय गाबनो ओंखारनाया दाना न'आव थांनो खुसि जाथारबाय नै साराबो हगारनोसैनो रिलिज मोनाबाबो बिराद दुरबलमोन दा चेलेन्ज मोननै होबाय दा मोनसे दंबावो गाबोन न'आव हैनोसै चेलेन्जखौ आदैमोनहाबो नै खस्थ' फैनांलायथारदों फिसासिनि थाखाय बयबो ना आंखांथार बेस्राफोर मादैया फैनो हाया बेहा गारिखौनो गाखोनो हाया खुन कुसुगावनिफ्रायनो फिरफिलिजोंसो फैयो फिसाजोंनाव फैबा
जेबो गारि गाखोनो हाया गोबायोनो खर' गिदिङो आदैयासो फैनांबाय फंबायजों बाबुजों बेजों जोंहा फौजिया हिन्जाव लोमजानायाव फैनानै बाजार खरस लानानै मा फैखो नै जाखावनोसैलाय जोङो दा मा लाबोदों नाय गामलायाव लखबदो मा लाबोदों दे बेदरखौ लखबग्रोदो मा लाबोदोंथाय नायनोसै बे बेदरा लखबग्रोदो बेदरखौ ना लाबोबाय नै जोंनो ओमफ्राय हिन्जावनो मा लाबोखो दाउ फिसा दाउ बेदर फिसा लाबोबायदां दाउ लोमजानायनो नै जोंनो लकेल ना लाबोबाय बिनो दाउ दाउ लाबोबाय बेनो नै ओमफ्राय बे माबे मैथा बांगाल मुला लाबोबाय फोरला बानलु जाखावनोसै जोङो दा रायजोफोर उसुमैजों दाउजों संबाय रायजोफोर नै लोमजाग्रानो बेमारिनि बियो मोजाङैनो राखांबाय बेमारिया रानहोनोसै आरामनो बिदैया बरहा जादों हेल' सनाफोर नै मादैया जानोसैलाय जाखांसैलाय नै मैथा बांगालजों नाजों ओंखाम जानोसैलाय नै नायलांदोलाय सनाफोर आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहा नायनानैल' थानो नाङा दे नायनानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम स्टार्ट खालामसै दे जानाया सोरबा खिफिबावबाय हनै बायह्रायाव हौवा जोलैफ्रा जोंना गावस्रा जाखांबाय नालाय सनाफोर जोंनि जानायखौ मिथिला गावना होबावबाय खाला बन्दानिसैलाय बायह्रायाव जानोसै नै मादैया बिबोनां फौजिनि दहाय ना लाबोनाया जानोसै नै दैयानो गांबाय बायगासिनोसै आंहा नाया जानोसै लोमजानायनि उसुमै दाउजों संनायखौ नै दसे लाबाय आं मैथा बांगालजों मुजबुर जाखादों मुजबुर बिदै लोंबावनोसैनो बे बारा सु गैयैखायसो नाया
मैथा बांगाल ना मा दोथाया दोथोनिया ना मैथा बांगाल बेरा दोथायनाया गोरलै गोरलै फोनाय खोमा लादो मोनो आं मोनसे मोनजाबानो जायो नाबाबो लाजियाबो दां बिदि बावबाय थानो ओंखाम जानायाव जाखांसै सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायदो नायनानै क्लिकआव सुना हो सनाफोर गोरलैथार बेयाव मालाया ओंखाम जानायाव दै लोङानो आंहा लोङाबा थानो हाया सनाफोर आं जाखांजानाया एसेनोसै आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय